दिनै जोंनि बिटिआर सरकारा जोङो दिनै जोंनि 2.5 बोसोर जाबाय जों सरकाराव फैनाया खिन्थु जोङो किसुमान थासारिनि थाखाय बिखेखকৈ कर'ना थासारिनि थाखाय जोङो खामानि मावनो हायाखैमोन खिन्थु जोंनि सरकारा गोख्रोङै खामानि मावनाया 1.5 बोसोर जाबाय दिनै जोंनि बे बिटिआर हालामखौ जौगाहोनो थाखाय जोङो गोबां आसनि लानाय जादों आरो बेबायदिनो जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां गोरिब गुन्द्रा दोङो गोरिब गुन्द्राफोरनो दिनै जोङो बैफोरो माने आसनि बा किसुमान स्किमफोरखौ जोङो दिनै फोसावगासिनो दङ आरो बेबायदिनो जोंहा जि आलारि बाथि जिथु बिथांखि बेखौ जोङो दिनै आंनि बिहाबाव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जों मोननो हादों बेबायदिनो आं एमसिएलए हिसाबै दा जोंहा गोबां माने धोरोम आफाद दङ दिनै गासैबो जोंनि बे बिटिआर हालामाव गोबां जाथि जनगोष्ठि दोङो बेबायदिनो जोङो गासैबो बाथौ मन्दिर हरि मन्दिर शिब मन्दिर गासैबो जोङो बे चेकखौ रानगासिनो दङ। नोंथांनि समष्टि हिसाबै बियाब हिसाबै मोनबेसे बिथांखिनि आसनिखौ मोनबेसे थानसालियाव आङो अलरेडि 14 थारमाने 14ता माने थानसालियाव आङो रानगोन आरो दिनै बेबायदिनो दिनै 3 नं टिक्लिसुबाव दिनै फैदो रायजो राजाया जाबायदि बरायदो जोंखौ जोंनि इउपिपिएल हान्जानि बिबानगिरि बिथांमोनखौ चेयारमेन बा आंखौबो एमसिएलएखौ जोबोद गोजोननाय मोनदो आरो जोङोथ' बुंदोंमोन जोंनि गेजेराव जों सोलायनायखौ लाबोनांगोन दिनै बेनो जोङो आरो जोंनि थांखियानो जाबाय बिटिआर गोरोबथाखौ महर होनाय आरो बेबायदिनो जोङो दिनै 5 बोसोरनि गेजेराव जोङो खिन्थु जोंनि जि बिटिआर गोरोबथाखौ बहुद गिता माबाखौ फसंथानफोरखौ जों महर होनो हागोन आरो बे जोंहा मोनबा अलरेडि बिटिआरआव माबा डिस्ट्रिक्ट दोङो जोंनि बे बिटिआर गोरोबथानि थांखि बायदि जोङो 2 डिस्ट्रिक्टबो मोननो थांगासिनो जादों बे जाहैबाय माइनावस्रि आरो हालंगि बेबो अलरेडि इमप्लिमेन्ट जाखाबाय दा अलरेडि नटिफिकेसन ओंखारनांगोन बे मोनसे नोंथांनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि दा नैबे टिक्लिसुबावबो नोंथाङा थांनाय बोसोरनि आं बिथांमोननोबो 3 लाख होदो आरो आं गोबां थानसालि बा बेबायदि लामाफोरावबो आं फोसावनानै होबोदो आरो फैगोन बोसोरनिखौबो अलरेडि आङो फोसावखाबाय मानो होनबा बे आंनि जेराव आं नायनानै होनो हायो बेबायदिनो आं फोसावगासिनो दङ हिसाबै माखासे माने थांखिफोर थायो जायफोरा दिनैसिम अरुनदय आसनि मोनाखै बा न' मोनाखै बेनि सायाव नाय दा जोंहा रायजो राजा जोंहा बिटिआर हालामनि रायजो राजाया एसे कनफिउज दङमोन दा अरुनदय आसनिया मा रायजो राजाया बुजिना मोनाखैमोन दा दिनै अरुनदय आसनिखौ बुंनांगोन गोबां गोरिब गुन्द्राया मोननो हादो दिनै फोथायनाय फैदो आरो जाय मोनबाय आरो मोनैफोरखौबो जों होगोन आरो बेबायदिनो जोंहा रेशन कार्ड दिनै जोंनि बिटिआर हालामाव गासैबो प्रायभाग मानसियानो दिनै गोरिब गुन्द्रा बेनिखायनो जों फोसावगासिनो दङ बयबो जाहाथे जायनो रेशन कार्ड नांगौ 100% नोंथांमोना बै आसनिखौ ला आरो जाय गोरिब गुन्द्राया रेशन कार्ड मोनगोन बे खेबाव जोङो आयुष्मान भारत कार्ड दिनै बै कार्डखौबो दिनै जोंहा भारत सरकारा गासैबो रेशन कार्ड हल्डारखौ होनो थाखाय जोंखौ खावलायदो बेनिखायनो जोंबो दिनै बे कार्डखौ गासैबो रायजो राजानो होनानै जोंनि गोरिब गुन्द्राया गोबां बेमार जायो दिनै जाय आयुष्मान भारत कार्डखौ मोनगोन बिथांमोना दिनै प्रत्येक न'खराव 5 लाख रां मोनगोन दिनै गोरिब गुन्द्राया केन्सार बेमार जायोबा सोरबा किडनि बेमार जायोबा दिनै बिथांमोना ट्रिटमेन्ट खालामनो हाया दिनै आयुष्मान बे भारत कार्डआव मा जागोन बोसोराव 5 लाख मोनगोन दिनै बिथांमोना जुदि केन्सार बेमार जायोबा सोरबा अन्थाइ जायोबा दिनै गिदिर हस्पिटालाव थांनानै 5 लाखनि खाबु लानो हागोन आरो बेनिखायनो आंबो खावलायगोन जाहाथे गोरिब गुन्द्रा न'खरफोरा दिनै रेशन कार्डनि लोगोसे जाहाथे बयबो आयुष्मान भारत कार्डखौ लायो आं बेखौनो खावलायनाय थाबाय रायजो बे खेबाव जोंनि बे सरकारनि दिनाव आंथ' बुंदो दिनै जोंनि सरकारा खामानि मावनाया मात्र 1.5 बोसोर जादों जों बै 1.5 बोसोराव दिनै आंहा 10ता भिसिडिसि दङ खालिंदुवार बिहाबाव दिनै गोबां खमै आं 5,000 दिनै गोरिब गुन्द्रानो आङो बै काच्चा आरो आवास प्लास मोननै स्किम फैबाय आं होनो हादो दिनै बयबो बुंदो दिनै नंमारगो गोरिब गुन्द्राया जाबायदि न' मोननांगो
आरो जों मोनबाय आरो आं बुंदो बिनि उनावबो जोङो बे न'फोरखौ होखांनायनि उनाव बड'लेण्ड आवास यजना होननाय मोनसे आखौ जों न' होनाय जागोन जाहाथे जोंनि ओनसोलनि गोरिब गुन्द्राया रावबो जाहाथे थालाङा जोङो नायै नायै बे आसनिखौबो होनाय जागोन गासै बाहागो लाफैनाय गासै जोंनि कालिंग समस्थिनिनो मानगोनां गाहाय चेयारमेन आरो दिलीप MCL दा सेकेन्ड होनाय जों गणितनि बोसोराव जोङो मोननो हायाखैमोन देग्लाय जोङो मोननो हादों जोबोर गोजोननाय थाबाय जोङो दा जों बे सेकखौ जोङो जोंहा थानसालि लुबाय थादों बे थानसालिखौ जोङो लुफुंनो नाजागोन जोङो आं बेखिनिखौनो आं दा बिटिआर सरकार आरो लोगोसे जोंनि बे कालिंग समस्थिनि MCL सारखौ साबायखर जोङो जेसेबांखिनि जौगाथाय मोनदों माने गामियावबो जोङो न'खर न'खर न' मोननो हादों बिटिआर सरकार जानायनिफ्राय जों जाखिनि जोङो मावनो गोनां हाबाफारि मावफुंनो हादों दा बे समाव जोङो न'खराव माने गोरिब गुन्द्राफोरा माने न' गंसे गंसे मोननानै जोबोद अनसुंथाइ मोनदों दा बिनि थाखाय आङो बिटिआर सरकारखौ आरो प्रमद सारखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरदों दा बेनो जोंनि बे जोंहा फैबाय थानाय जोंनि समाव जोङो जाफुंसार महरै जोङो मावफुंलांनो हाथों आं बेखौनो खावलायबाय बे दा जोंहा बे आलारि सोरांनि जोंहा जिखिनि अनसुंथाइ मोनदों जोंहा सरकारनिफ्राय जोंनो 2 लाख रांनि जोंनो चेक होदों नै बेयावनो दङ बेखौ होदों दा जों बेखौ जोङो जोंहा MCL सारा जोंनो होबाय आरो बेखौ दिलीप कुमार बर' सारा जोंनो बेखौ गथायनानै होबाय दिनै जों जोबोर गोजोननाय मोनदों जों माने बिटिआर सरकार जानायनिफ्राय माने जों जोबोर अनसुंथाइ मोनबाय आरो माने सिगांनि समावथ' जों मोनाखैमोन आरो बेफोरबायदि आरो